खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ आसाम केबिनेटनि बिथांखि आसामनि मोनफ्रोमबो नखरा 1 एप्रिलनिफ्राय बेसेन नाङि माइरं आरो 1000 रां मोनगोन। बन्दनि थाखाय थेलेब-लेबै फालिदों फरायसा सानखौ। PGACBMआ 9थि जोनोम सान फालिदों। जरहाटआव जौ मोनलोङैनि बिस लोंदों। कर'ना भाइरासजों सिलिंखार जानाय फारसे भारत। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ भारतनि गुबुन गुबुन रायजोआव नांथानानै थानाय आसामनि मानसिफोरखौ रैखा खालामनो सोरखारखौ खावलायदों। लकडाउननि समाव जाब्रबथायजों गुवाहाटीआव सासे खौरांगिरिनि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। 1 एप्रिलनिफ्राय आसामारिफोरा बेसेन नाङै माइरं मोनजासिगोन। बे बिथांखिखौ गिबि मन्त्रि सर्बानन्द सनलनि दैदेननाय केबिनेटआव बिथांखि लाबाय। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जुजिनो रायजो सोरखारा केबिनेटआव जर'खा पेकेजनि बिथांखि लादों आरो बेनि सिङाव रायजोनाङै 72 लाख नखरफोरा खाबु मोनगोन। आसाम केबिनेटनि जर'खा पेकेज बादियै रायजोनि 58 लाख नखरफोरा 1 एप्रिल खालारनिफ्राय राष्ट्रीय खाद्य सुरक्षा आयेननि सिङाव बेसेन नाङै माइरं मोनगोन। बबेखानि राष्ट्रीय खाद्य सुरक्षा आयेननि कार्ड गैयाब्लाबो 5,000 नि बांसिन सुबुं थानाय ओनसोलाव 100 नखर, 5,000 निफ्राय 10,000 नि गेजेराव सुबुं थानाय ओनसोलाव 150 नखर, 10,000 निबो बांसिन सुबुं थानाय ओनसोलाव 200 नखर, गुवाहाटी पौर निगमनि गासैबो वार्डनि 250 नखर आरो गुबुन गुबुन टाउन कमिटिनि गासैबो वार्डनि 100 नखरफ्रानो रायजो सोरखारा बे 1000 रां अनसुंथाइ होगोन। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनाङै लकडाउन खालामनायनि जुनै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि फरायसा सानखौ थेलेब-लेबै फालिदों। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 30 मार्चखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो फरायसा सान महरै गाजा-गोमजायै फालिबोगासिनो दङ। नाथाय हादोरनाङै लकडाउन खालामनायनि थाखाय फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै सिगांनि बोसोरफोरनि बादि गाजा-गोमजायै फालिनायनि खाबु मोनासै। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा दिनै आफादनि मावख'फोरावल' फिरफिला बिरहोना आर'ज मेथाइ रोजाबना आरो बड'फानि मुसुखा आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनानै बड'फानि जोनोम सान एबा फरायसा सानखौ थेलेब-लेबै फालिदों। हादोरनाङै 21 सान आबुं बन्द खालामदोंब्लाबो पिपुल जयन्ट एक्शन कमिटि फर बडलेण्ड मुभमेन्ट PGACBMआ दिनै 9थि गायसननाय सान फालिदों। दिनै फुंनि 8:30 रिंगायाव PGACBMआ गाहाय लिमथुमगिरि गर्जन मुसाहारिया आफादनि फिरफिला उरायहोयो। 9थि खेब जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव PGACBMनि सोद्रोमाफोर आरो गुदि आफादनि सोद्रोमाफ्राबो नुजाथियो। बडलेण्ड सोरजिनायनि थांखिजों आरो NDABP आफादखौ बडलेण्ड दाफुंनांगौनि असिलायै हेफाजाब होनो जोनोम मोननाय PGACBMआ बडलेण्ड मोनगौमानि बे कमिटिखौ सिफायनाय जानाय नंला होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो चिफ कनभेनर गर्जन मुसाहारिया। बेजों लोगोसेनो गर्जन मुसाहारिया फोरमायबावोदि BTC बिसायख'थि थुंगेनायनि उनावनो बडलेण्ड सोमावसारनायखौ जागायजेनगोन। बे सोमावसारनायाव बर' आरो बांगाल मिया हारिनि सुबुंफोरा गोबारै बिफाव लागोन होननानैबो गर्जन मुसाहारिया बुंदों। कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनाङै लकडाउन खालामनाय समाव जौ मोनलोङैनि बिस लोंनानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो 3 गोब्राब हालोदाव। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला जरहाटनि 5 सुबुङा बन्दनि समाव जौ मोनलोङैनि इन्डास्ट्रियेल स्पिरिट टिनानजों लोगोसे दै आरो कोल्ड ड्रिंक्स लगायनानै लोङो। बे जाथायनि उनाव 2 सुबुङा जिउ गोमाबाय आरो गुबुन 3 देहा फाहामसालियाव थैनायजों जुजिगासिनो दङ। बिनि 2खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालि आरो जरहाट मिशन देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। मुलुगनि माखासे हादोरफोरखौ सिलिंखार खालामनाय कर'ना भाइरासआ भारतखौबो जोबोद गोबारै मन'ग्लाबनो थांगासिनो दङ। थांनाय 24 घन्टायाव भारतआव सा 227 कर'ना भाइरास सन्देरजानानै बेरामिनि सानखोखौ 1347 बांहोयो। बबेखानि समबारखालि भारतआव सानसेयावनो सा 11 सुबुङा कर'ना भाइरासजों थैयो। मख'थावदि कर'ना भाइरासआ चीननि उनाव इटाली, आमेरिका, स्पेन, इरान, फ्रान्स, इंलेन्ड आरो जार्मानि बायदि हादोरखौ थेर-बेथेर खालामबाय। बैफोर हादोरा कर'ना भाइरासजों होबथाख'हायै जाबाय आरो थैग्लुंनो हमबाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव सन्देरलांनाय आखुनि थाखाय भारतआबो सिलिंखार जानाय फारसे थांगासिनो थानायनि इसारा होदों। कर'ना भाइरासजों थैनाया भारतआव सा 4 सिम बांबाय। कर'ना भाइरासनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ हादोरनाङै 21 सान लकडाउन फोसावनायनि थाखाय थानाय, जानाय आरो थांनाय फैनायनि राहा गोथेनानै गुबुन गुबुन रायजोआव नांथानानै थानाय आसामनि मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आसाम सोरखारखौ खावलायदों। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बिफाननि चिफ मेनेजिं एक्जिकिउटिभ अफिसारनो गांसे आर'जलाइनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगायाव नांथानानै थानाय मानसिफोरनि मुं फारिलाइखौ होफानानै थाबैनो राहा लानांगौ होनना आर'ज गाबदों।
लकडाउननि समाव गुवाहाटीआव सासे खौरांगिरिया गोब्राब जाब्रबथायाव जिउ खोमानांदों। सुलुंनि बायदिब्ला गुवाहाटी सुन्दरपुराव डिम्पी केशव मुंनि आइजो खौरांगिरिया गावनि स्कुटिजों मावख'निफ्राय फैगासिनो थानाय समाव गिख्रंथाव जाब्रबथायाव गोग्लैयो। देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिखायाव गोब्राब जखम जानायनि थाखाय डिम्पी केशवआ जोबथा हां बोयो। बेजों लोगोसे गाखोफानाय गुबुन सासेया गोब्राब हालोदाव आइसिइउआव थैहां बरबहां जानानै दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।